पेपार खौरांगिरिफोरखौ नायबाथाय नुगोन जे श्रीरामपुर गेटआव मा जादोंमोन जायाखैमोन। हाग्रामा महिलारि बिथाङा समाजखौ लानानै ओनसोलखौ लानानै रायजो राजाखौ लानानै जौगानायनि राजखान्थि खालामनो रोङा। ओंखायनो बिथाङा सोरखौबा दाय होनाय मा होनाय नङै बाथ्रा नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै बानसावनानै राजनिति खालामो आरो सिगांनि समाव मानसिफोरखौ सिगिनानै थाखा फैसाजों बायनानै राजनिति खालामदोंमोन आरो दायो बिथाङा नङै खोथाफोरखौ बुंनानै बेबायदि राजनिति खालामदों। दिनै श्रीरामपुर गेटआव थांनानै गसंहैबा नुगोन जे बेवहाय मा जादों जायाखै। आं नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना सानसे थांनानै श्रीरामपुर गेटआव सानसेया था ओंखाम जानाय दै लोंनायनि बेबस्थाखौ आं खालामगोन आरो बिनि उनाव नोंथांमोनानो बुं जे सिन्डिकेट जादों ना मा जादों। खिन्थु जों रोखायै बुंनो हायो थांनाय 10 बोसोराव मा जादोंमोन। बे श्रीरामपुर गेटजों बेसेबां मोसौ बारनाय बेसेबां मा बारनाय मा जादों जायाखै पुलिस प्रशासननि लानानै बयबो मिथिजोबगो। दा नंखायनो बेफोर खोथाफोरखौ बुंनानै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि माखासे गोरोन्थिखौसो बुरखांनाय जायो। दा बिनिखायनो बेफोरखौ बुंना लाब गैया। सिगां पावाराव थानाय समावबो रायजोनि साननो रोङाखिसै, दा अपोजिशनाव फैनानैबो मालाय